हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नाइटिंगेल बड'ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअ हगारियानो बिराद गोबाव जाबायमोन आरो ओमफ्राय नै दिनैहाय भिडिअ खालामनो लुबैनानैहाय खालामथारबाय आङो। ओमफ्राय नै जोङो दायो बङाइगाव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय इउनिभार्सेल मलावबो बेरायनानै फैनोसै। आं फार्स्ट टाइम थांगोन आरो थांफेराखै, नायनोसै मा मा दङ बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै आरो। थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायबाय थादो लोगोफोर। थौ गाहायावसो दङ बाबा, गाहायावसो। बैजों फैलाय, ओरै फैलाय फैलाय गारि गाखोनोसै थ'। फैलाय थ' गाहायाव दं, गाहायाव गाखोनोसै थ'। गाहायावहाय बाबा मोजां मोनो। सालायदो आखाइ मोननैजों सालाय, आखाइ मोननैजों। बिराद खुसि नुबाय गारि गाखोनो मोननानै।